फनखौ हरग्राफ्राबो मा खालि वाइटिंल' मोनगासिनो दं आङो सोरजों रायलायदों फालाय मा जि गोबाव रायलायगासिनो दङ खमसे खमथ' सोरजों रायलायदोंबाबो आंनि फनखौथ' एसे इम्पर्टेन्ट खालाम आं मानो हरदो एसेबां गोबाव बिजि जागासिनो दं दहायनिफ्रायनो मा दाबो बिजिलै मानसियालाय नंगौसोना नङासो जाखो सोरजों रायलायदों फालाय एसेबां गोबावनो मानसिया दाख्लैनिफ्राय एसे बेलेग जागासिनो दं दे दाबो एसेबां बिजि जागासिनो दंना र' खनसे हरनानै बावनांला चान्स एबार जुदि हरनायाव मोनाबा बेखौनो देन हर खाथिराला सोरबा जों रायलायदों बेसे गोबावनो रिंबाय र' हमगोना हमा नायथारनां बेखौ हमलायलाय बावालै मासे दुगिलिबिलाय हमलायलायबावा रिङासो जोबलायलायबावबाय गवालै बे आंजों बिमाबो दिनै हमबावा मासे दुगि जादों बियो अबेनि इसेबां लेबेल देखायनो फैदों हरबावनां खनसे हमदो सोरबा सासेथ' हमदो मानो हमाखै मा जादों र' एसे थांना खबर लाहैनि आङो थारैनो बाथ्राया मार होमबासो बुजिसिगोन आङो मानो आंनि फनखौ हमाखै बियो सोरबाफोरसो गोदान सौग्रावाखैथ' ओइ फुथुलि आं दाख्लै क'क्राझाराव बेरा गामि कालचारेल प्रग्राम जानायाव आं थांनो मोनैनि थाखाय बिराद दुखुहाय आं थांथारगौमोन आङो बालखौ हगार हराना एसां गोजान होननानै थाङाखै हगार हराबा नोम्बैया थांथारगौमोन आङो एकदम थांनो गोसोमोन आङो थांनोथारा एसेबो गोजान होननानै आसा थानाय बायदि मोनथारलायबायहाय आङो रागामाव थांनो मोनैनि थांथारगौमोन आङो जेब्ला लोगो थानाय मोनब्ला थगायनो हाया माथो बेखौ ओरैबा सिआइडि बायदि मेगनानो ओरैबो ओरैबो नोजोर होबाय थायो मानसियानो थांनो मोना माथो आं एसां गोजानाव दानोबा बाव जिरायफैनायखौ नुवाखै थाब फै बुंलायथारदों थोरसि सुनांगौ थाब फैनो गाव सुनो हाया जों थोरसिखौ आं खल' सुनो थिनबाय थायो थोरसि रागायानो आंना एकदम मालाबा बबावबा खारलांसै नामाब्रा सानथारो आङो थै नोंहा माथो खालि खारनायल'थार नै इउटुबाव नायलाय नैबे संगिना होननाया नुवा होमबा नै र' मोजां भिडिअ हगारदो नायना माबायदि भिडिअआ ओइ फुथुलि अनजालि नोंसोर हायनाखौ नुदों नामा बबावबाफोर हा मा होनदों नोङो नोंसोर हायनाखौ नुदों नामा होनदोंलां हायनाया माथो न'आवसो दङलाय जोंबो लिंबोदोंमोन बा जिराय होननानै फैयाखै माथो फन खालामानो मोनगोन माथो बेखौ न'आवनो दंथ' माथो बियो माबालै मानसिया मा जादोंथाय फन हरबाबो फनखौनो रिसिभ खालामा दाख्लैनिफ्रायनो हरगासिनो दं आङो खमसे खमथ' आंनि फनखौ खनसेबाबो रिसिभ खालामनांगौमोन बियो आरो रिसिभ खालामाबाबो आं मेसेज खालामो मेसेजनि रिप्लायबो हरा मा जादोंथाय नोंसोर माबाफोर खबर मोनदों नामा मा जादों बियो मा जादों हो नोङो मिथियो नामा ओहो आं जेबो मिथिया आंलाय मा मिथिनांगौ जाखो मानसियानो जोंनावबो फैथाराखै आरो आंबो दा साननैसो बिसिनाव थाङाखै आङो मा जादोंथाय आंबो दाख्लै वाट्सएपआव मा खालामदों होननानै मेसेज खालामदोंमोन आङो हरफिनाखै रिप्लाय दाबो जों ओरै फैबाय थाबा बाहाव जिरायनो होननानै फैबाय थाबा मानसिया बाहेरायाव ओंखारना दंमोन नालाय ओइ हायना फै बेरायहैनो बैथिं दसे जिरायना थाहैनो होननायखौ फैयाखै र' नोंसोर थांगोन दा थांगोन आं होनबाय गैया मानसिया दाबो गैया मा जामारदों मानसियालाय आं जेरै सानदों बिदिनो जामाराखैथ' मा जाखो माखौ सानहाबखो जेबो नङा दे बिदिब्ला थांसै आङो नोंसोर माबाफोर खबर मोनोब्ला आंनो खोन्थाहर दे जागोन दे राखेब आइदै सिनस्रि सानाया जि बारा जानाय मोनथारबाय आङो आइदै बाबा ओइ बाबा मा बे आयै मा जादों आइदै फिसा आंनि सिनस्रि सानाया दिनै बिराद बारा जादों आंखौ हायोब्ला नोङो हस्पिटालसिम लानाथ' मा आयै नोंनाव सिनस्रि सानाया बारा जादों थ' आं नोंखौ हस्पिटालसिम लाना थांनि थ' आयै दसे नेथ' दे आं गारि लिंहरनि दे आफा एसे थाब लिंहर गारिखौ आं सिनस्रि सानायखौनो माबा जसिगोनसो बायदि मोनलायलांबाय आं सानायानो एसे थाब लिंहराबा हाथारला आङो सानायखौनो आयै दसे रेस्ट लाथ' दे डाक्टार बाबुआ सेलाइन होना थांबाय नों हामगोन आयै नों सिन्था खालामनाङा आं मुलि लायना फैनि दे जागोन फिसा थां सार नोंथाङा आंनि बेमार जानायखौ रावनोबो खोन्थानाङा दे
जों सानैनि गेजेराव बे बाथ्राया थानांगोन सार नङाबा आङो बिराद दुखु मोनगोन आं सार अन्नानै रावनोबो खोन्थानाङा सोरबा सोंफैयोब्लाबो हा हायना दे जागोन नोङो मुलिखौल' मोजाङै जा मिथिबाय आदा थांसैथ' हायना नोङो बेयाव आदाबो दे थांसै हायना थाथ'ना आदा माबार फैदो आं बिदि रायलायनो बाबाय हायनाया थारैनो आंखौ मानो बेबायदि खालामनानै गालांखो आंखौ नुनानै मानो गिनाय मोन्दों बियो थारै बियो मा जामारदों डाक्टार बाबुनाव सोंनि र' डाक्टार बाबु बे दा फैनाय हिन्जावसाया बेहा मा बेमार जादों बेहा माबाफोर जादों नामा डाक्टार बाबु नों आंनो अननानै खोन्थानो हागोन ना सरि नोंथाङा गाज्रि मोननाङा जों गुबुन मानसिफोरनो मालायनि खोथाखौ खोन्थाहरदों